आच्छा दिनैनि नैबे गसाइगाव साब डिभिजन सिङावहाय नैबे थिलिपारानि बिपिएफ नि अफिस मोनसे कमिउनिटि हलावहाय जोंनि मोनब्रै मा होनो बेखौ फ्लेक्सन ग्रुप एक्स एनडिएफबि बे एक्स एनडिएफबिनि आरो मावथिफोरखौ लानानै आरो बिपिएफनि नैबे गसाइगाव 28 नं समस्तिनि बिजाथि मानगोनां आजेन्द्र नार्जारी सार आरो लोगोसे 29 नं समस्तिनि एमएलए मानगोनां रबिराम सार बे समस्ति मोननैखौ लानानै दिनैहाय जोंनि फैगौ विधानसभा इलेक्शनावहाय जोंनि नैबे एक्स एनडिएफबिफ्रा कमप्लिटलि हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय बिपिएफनि नेतृत्वनि गेजेरजों जों एक्स एनडिएफबिआ दिनैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनथाम समस्ति दङ आब' प्रमिला रानी बायद' दा बे मोनथाम समस्तिनि गेजेराव जों जेसेबां हायो एसेबां एक्स एनडिएफबिफ्रा ज' लोगो नांनानै दिनै बेहाय गुरुत्वपूर्ण सावरायदों आरो फैगौ विधानसभा इलेक्शनाव फैगौ एप्रिलनि 6 तारिखआवहाय जेरैखि जायाबाबो जों एक्स एनडिएफबि हिसाबै कमप्लिटलि जोङो बिपिएफखौनो 12टा समस्तिनि गेजेराव जोङो बिपिएफखौ देरहाहोनानै जेरैखि जायाबाबो बे फैगौ महाजोतनि गेजेरजों जे दिसपुराव जे जोङो मोनसे कंग्रेस एआइइउडिएफ सिपिएम सिपिएमएल आरो आन्चलिक गण मोर्चा आरो बिपिएफ बे जयैनो दिसपुराव जे मोनसे गोथार मोनसे महाजोतनि गेजेरजों मोनसे दिसपुरखौहाय जोंनि बिपिएफनि आखाइ आरो कंग्रेसनि आखायाव लाबोफिननो थाखाय दिनै जोङो जयैनो बेफोरखौ मदद खालामनो थाखाय बेयाव गुरुत्वपूर्ण जों सावरायनाय जादों दा मेन दिनैनि उद्देश्यआ बेखिनियानो बेवहाय थुबुरमा जाफैदों एक्चुअली बेवहाय दिनैनि बे थुबुरमाया एसे खम जादों हाखु दाखु जादों आरो माखासेया मेसेजखौ मोनस्लाबजोबाखै गैयाब्लाबो दिनै बेवहाय जोङो मोनब्रै फ्लेक्सन ग्रुपनि जिहेतु एक्स एनडिएफबिफ्रा गैयाब्लाबो 200-300नि बारा बेवहाय केडार्सफ्रा दंफैयो आरो बेवहाय बेसिकेलि जोंनि नैबे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय रबिराम नार्जारी सारनि समस्तिनि आरो जोंहा माजेन्द्र नार्जारी सारनि समस्तिनि एक्स एनडिएफबि वार्कारफ्रा बेयाव दंफैजोबो दा बिथांमोना कमप्लिटलि जोंनि गोजौनिफ्राय अर्डार बायदियैनो दिनैहाय बिथांमोनहा खामानि मावगोन दा बेखौ लानानै दिनै जोङो एमएलए सानै रबिराम सार आरो माजेन सार आरो जोङो नैबेनि रन्जन दैमारि ग्रुपनि एक्स एनडिएफबि बिथां मानगोनां दानसोरां नार्जारी एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा आरो लोगोसे जों दिरें ग्रुप हान्जानिफ्राय फैदों आरो लोगोसे बेवहाय एस ग्रुपनिफ्राय दं आरो माखासे जोंहा गबिन्द बसुमतारिनिफ्रायबो माखासे सिनियरफोर दं बिथांमोनहा एसे लेट जादों फैनाया दा बेनिखायनो दिनैनि थारिखआव जों जयैनो फैगौ विधानसभा इलेक्शनावहाय बिपिएफखौ दलै बलै जोङो सहाय मदद खालामनानै जोङो जेरैखिजाया गोजोन संसार लाबोनो थाखाय गोजोन सरकार लाबोफिननो थाखाय जोङो दिनै मदद खालामदों आरो जेरैखि जायाबाबो आसामनिफ्राय जोङो बिजेपिखौ आउट खालामनानै जोङो जोंनि महाजोत सरकार कंग्रेस आरो एआइइउडिएफ आरो बिपिएफ सिपिएमखौहाय जेरैबो सरकार लाबोनो थाखाय जों नाजादों बेखिनियानो खथिनि बिखय बेनो दिनै जों जाय पार्टिखौ जों सापर्ट खालामदों नैबे 12टा समस्तियाव बिपिएफनि दैदेननाय नैबे 12टा समस्तियाव जेरैखि जायाबाबो जोङो बर'नि गासैबो दल संगठन जाथि जनगोष्ठी हारि हारिसाफोरखौ 12टा सिटआव 12 जन एमएलएफोरखौबो जों देरहानो थाखाय जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजा दल संगठन जाथि जनगोष्ठीखौ जों खावलायदों एक्स एनडिएफबिनि जानानै एक्चुअली जों नैबे एसेम्ब्लिल' नङा थांनाय जों काउन्सिलनि जे इलेक्शन जालांनाय जों बेनिफ्रायनो कोअर्डिनेशन कमिटि जोंहा दङ जों बे कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जयैनो जोंनि एक्स एनडिएफबि जेसेबां सोद्रोमाफोर दं लिडार केडार्सफोरखौ लानानै जों काउन्सिलावबो नाजादों आरो नैबे दायो फैगौ जे एसेम्ब्लि इलेक्शन जों बे एसेम्ब्लिनि इलेक्शनावबो जों गासै एक्स एनडिएफबिनि कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै जों बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट खालामदों आरो देरहाहरहोनायखौ जों लुबैदों दिनै जों नुनो मोन्दों जे काउन्सिल जालांनायनि उनावबो जे रायजो राजाफ्रा नै दानि गोदान सरकाराव बांसिन गोजोननाय गैया दा बे हिसाबै जोङो सोलायबावनांगौ हिसाबै
मावबावनांगौ दं हिसाबै जोंनि माखासे जोंनि रिहेबिलिटेसननि खोथाखौ जोङो इमप्लिमेन्टेसननि जानांगौ हिसाबै जोंहा मोनसे गोग्गो सरकार नांगोन। दा बे गोग्गो सरकार जानोब्ला जोङो पावाराव फैथारनांगोन। पावाराव फैनानै जोंनि जेसेबांखि जोंनि एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ, रिहेबिलिटेसननि खोथा दङ, जों बेफोरखौ जाफुंसार होनो जों खौसेयैनो नाजाबावदों आरो सरकारखौ लाबोफिननो थाखाय जोङो जयै खौसेयै जों नाजाबावदों। सार बिसावरायग्रा सार बिथाङा मुंफ्रा थालांदों। स' रिभिउनि खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। स' रिभिउनि प्रसेसा बेसेबांसिम आवगायखो? नंगौ, जोंहा गोबां लिडारल' नङा केडारफोराबो थालांदों। दा बेबादि हिसाबै जोङो पुनराय मोनसे लिस्ट आरो गथायबावदों सरकारनो। दा बियो माखासे भेरिफिकेसनबो जाबोगासिनो दं। दा बे भेरिफिकेसननि जानायनि उनाव मोनसे स्क्रुटिनि कमिटि दागोन बिथांमोना सरकारनिफ्राय आरो बेखौ जेसेबां थालांनायफोर दङ बिथांमोनाबो थख' मोनफा मोनफा एबा साफा साफायै मोनजोबगोन। बेवहाय नंगौ जे रिभिउआ गोनांथार। मानो होननानै बुङोबा जोंनि जेसेबां एकर्डआवहाय दङमोन दफाफोरा जे जोंनि एक्स एनडिएफबिनि रिहेबिलिटेसननि खेथ्रयै दिनै जोङो आफादखौ डिजल्भ खालामबाय सर्ट पिरियडनि गेजेरजों। नाथाय जोंनि रिहेबिलिटेसननि खोथाया दिनै दाबो जाफुंसाराखै, इमप्लिमेन्टेसननि खोथाया दाबो जाफुंसाराखै। बेनिखायनो सेटेलमेन्टआनो जायाखै। दिनै रिलिजआनो जुदि क्लियार गैयाबा अब्ला रिहेबिलिटेसना माबायदि जागोन? बेनिखायनो रिभिउआ जानांगौ, जाथारनांगौ आरो साफ्रोमबो एक्स एनडिएफबि केडारफोरनो रिहेबिलिटेसनखौ खालामनानै होनांगौ।